खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। सालाकाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 15थि आरो नादांगिरि दालाइसा एबसुआ खुंगा 36थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय सालाकाटि दखरा एबसु आरो दखरानिनो बेन्दोंनि नादांगिरि दालाइसा एबसुनि बोसोरसालिया जथुमाखौ सानैनि हाबाफारिजों जथाय खुंफुंदों। दखरा एबसुनिनो बेन्दोंआव थानाय जलफाइगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 18 आरो दिनै 19 जानुवारि सानैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय बे हाबाफारिया दिनै नैथि सान एबा जोबथा हाबाफारि। थांनाय 18 जानुवारि थामहिनबा जागायजेननाय हाबाफारिखालि फरायसाफोरनि थुनलाइयारि आयदा बादायलायनाय हाबाफारि, थान्दै मेल, थान्दै रेबथुम, दखरा एबसुनि गाम्बारि फाइखि आइजो हान्जानि जर'खा थान्दै जथुम बायदि बायदि हाबाफारिफोरखौ मावफुङो आरो दिनै नैथि सानाव फुंबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उरायहोयो। मुंख्लंफोरनि मुङाव बावो आरो हारिमुआरि दिन्थिफुंनाय बायदि बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंखांनायनि उनाव सानजौफु 1 रिंगानिफ्राय मोनसे गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे मेल बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारीया बाहागो लायो आरो जर'खा आलासि महरै MP जयन्त बसुमतारी, थांखि जानाय आलासि महरै मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथांमोना बाहागो लायो। दिनै सालाकाटि दखरा दुलाराय फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा आरो बे जथुमानिनो दिनै गेवलां मेलमोन। बे गेवलां मेलाव आङो बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो मोननानै खोब आङो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि जेनाखि जथुमा बे जथुमाया रायजो राजाफोरनि जथेस्थ' हेफाजाब मोनदों। गोबां रायजो राजाफोरा बे जथुमाखौ मदद खालामदों आरो दिनैनि बे गेवलां मेलावबो गोबां रायजो राजा रोजा रोजा बेवहाय बाहागो लादों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि बर' हारिनि माहारियारि बाद आरो बड'फानि सानथौआरि सानस्रिखौ लानानै बड'फानिनो सिमां गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे खामानि रनसायबोनानै खामानि मावबोदों। दिनैबो जिहेथु बे खामानिखौ मोनसे कन्टिनिउआस प्रसेसआव दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा मावबाय थादों। थारैनो दिनैनि रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जथेस्थ' मोनसे फोथायनाय आरो राफोद फोथायनाय आरो बांसिनै फोथायनाया दिनै बांसिननिफ्राय बांसिन दिनैनि बे गेवलां मेला बेखौ फोरमान होदों। दा बे खाबुआवनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जे जोंनो मावबावनो थानाय जे माखासे खामानिफोर जेरै सोलोंथाइनि हाबाफारि, जेरै रांखान्थिनि हाबाफारि, जेरै समाज रिफर्मेसननि जेनाखि खामानि बा जोंनि गेलेनाय हारिमु बेफोर बिथिंफोरखौ लानानै जोङो जे खामानि मावबाय थादों बा दिनै जे जोंनि राजखान्थियारि माखासे हाबाफारि जेरै एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बे बाथ्राफोरखौ गेबें आरो गुवारै दिनै रायजो राजाफोरनो फोरमायदों। जोङो दिनै गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय जे जोंनि सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जोङो जेरैखि जाया गोग्गो खालामथारनांगोन। दा जोंनि सोलोंथाइ जे दिनै जायखौ जोङो दिनै मोनसे मुभमेन्ट, मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौ लांनो नागिरदों। बेयो खोब गोनांथि दङ। मानो होनोबा दिनैनि जेनाखि नेसनेल लेभेलनि बा इन्टारनेसनेल लेभेलनि एजुकेसननि जिखिनि ट्रेन्ड, बिथांमोननि जौगानायनि जिखिनि ट्रेन्ड, दा दिनै हादरनि इक'नमिनि जौगानायनि ट्रेन्ड बा वर्ल्ड इक'नमिनि जौगानायनि ट्रेन्डखौ जुदि नायोब्ला जोंनि बर' हारिनि जौगानायनि ट्रेन्ड बा जोंनि स्पिडा एसे दावखोनो गोनां दङ बा एसे स्पिड आप जानो गोनां दङ। बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै जोंनि फरायसा आरो रायजो राजाफोरजों जोङो रायज्लायदों। दा बेवहायनो आं मोनसे बिथांमोननि मिडियाजोंबो फोरमायनो लुबैदों। दिनै जोङो बे NTPC खाथिनिनो नांजाबनाय बियो मोनसे आनसलिक, बे NTPCआ बे आनसलिकनि सिगाङावनो दङ आरो बे गामियाबो बे NTPCनि खाथियावनो दङ। बे NTPCनि दिनै रिक्रुटमेन्ट पलिसिया नेसनेलाइज जाबाय। नेसनेलाइज जानाय लोगो लोगो बेवहाय लकेल पलिसि बा लकेल रिजार्भेसननि बाथ्रा बेवहाय खुनु प्रश्न थाया। दा बेवहाय एडभार्टाइजमेन्ट बा बिनि मोनसे पाब्लिसिटि बे नेसनेल लेभेलाव जाजोबो आरो बिनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जिखि एक्जिकिउटिभ लेभेलनि बा टेकनिकेल लेभेलनि खोब गोजौआव नांगौ जायो। नाथाय बे बाथ्राफोरखौ दिनैनि जोंनि फरायसाफोरा स्किल एजुकेसन, टेकनिकेल एजुकेसन बा ITI, पलिटेकनिक बा इन्जिनियारिं डिग्री बा मेनेजमेन्ट बायदि मैया बा साइन्सनि फरायनाय बे बाथ्राफोरखौ जोंनि साफ्रोमबो सांग्रां नङा।
बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै फरायसाफोरजों जोङो सावरायदों बेबायदि गोबांथार जोंनियाव माल्टिनेशनेल कम्पानि जेरै IOCL दङ आरो गोदानै जोङो SPC वेल फैगासिनो दङ दा बेफोरबायदि अनुस्थान प्रतिष्ठाना इन्स्टिटिउसनसफ्रा अर्गानाइजेसनफ्रा जोंनियाव फैगोन नाथाय जोंनि मानसिफ्रा बेफोराव हाबनांगौनि थाखाय जिखिनि मोनसे गावखौ प्रिपेयार खालामनांगौ बा जोङो जातिखौ प्रिपेयार खालामनांगौ नैबे बाथ्राफोरखौनो लानानै नैबे दिनैनि जथुम्मा बेवहाय जोङो रायज्लायनाय जादों आरो दिनै जे जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जिखिनि गेना गोरोन्थि जे उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जुवा बायदि मैया थासारिजों फरायनाय नस्थ' जानाय आखल नस्थ' जानाय जिबन नस्थ' जानाय बे बाथ्राफोरनिफ्राय जोङो बोरै उदां खालामनो हायो जोङो बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायदों आरो जोंनि रांखान्थि जौगानांगौनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा बोरै एन्टारप्रेनियर बा जोंनि लाइमोनफोरा जेरै स्किल एजुकेसन बा जोंनि लाइमोनफोरा जेरै माने माखासे फालांगि बा माखासे आबाद बा माखासे खामानिफोरखौ दिनै स्टार्ट खालामनो हायो बा जोंनि आइजो रांखान्थि बेखौ जोङो बोरै इनकारेज खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै रायज्लायदों सोलोंथाइ मन्थ्रिजों रायज्लायदों रायजो दा बेवहाय माने थांनाय माने 19 जेनाखि जानुवारि जों एजुकेशन मिनिस्टार डक्टर रनेश कुमार गोनां बिथांजों जनता भवन माने जेनाखि माने ब्लक 1आव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जथायै जोङो सावरायदों बे सावरायनाया एकर्ड इमप्लिमेन्टेसन 6.3 आरो सोलोंथाइखौनो माने लोब्बा लाखिनानै माखासे जेंनानि सायाव थांनाय समफ्राव माखासे माइनट्स तैयार खालामदोंमोन जे माइनट्सखौ माने आसाम सरकारा मावफुंनांगौनि थाखाय जोंनो माखासे रड मेप खालामना होदोंमोन बिथांमोना मावफुंनायनि बेलायाव एसे पलम खालामदोंमोन एसे डिले खालामदोंमोन बेखौनो जोङो स्पिड आप खालामनानै बोरै जोंनि 6.3 नि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजखौ जोङो बोरै प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायनाय जादों दा बेवहाय आसाम सरकारा माने जेनाखि मोनसे नीति तैयार खालामदों दिनै जे जोंनि 6.3 नि गेजेरजों जे जोंनि मोनसे जेन कमिटिनि गेजेरजों जे जोंनि मोनसे स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बे स्पिरिटखौनो जोङो लानानै थांबाय थानाय जोङो बेखौ लुबैदों आरो बेनि गेजेरावनो दिनै आसाम सरकारा केबिनेट साब कमिटि दिनै माने भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होफैदों जेन बेवहाय जोङो बुंदों जे मिनिस्टार बिथांखौ जे जेन कमिटि बा एकर्ड स्पिरिटजों जे प्रभिन्सियेलाइज जानांगौ नैबे केबिनेट साब कमिटिनि स्पिरिटआ जेन जोंनि कमिटिखौ साबसाइड खालामनाय जाया बेवहाय आरोबाव जोंनिया माखासे कन्डिशन्सखौ लानानै जोंनि फरायसालिफोरा थालाङा बे बाथ्राखौ जोङो मिनिस्टार बिथांखौ जोङो बुंदों आरो बेबायदिनो माखासे माने जे जोंनि टेक्सट बुकनि समस्या आरो जोंनि माखासे ड्रप पस्टनि माखासे समस्या आरो जोंनि माखासे EGSनि माखासे समस्या आरो जोंनि माखासे कलेजफोराव माने डिपार्टमेन्ट नांगौ बेफोर समस्याफोरखौ जोङो गेबें आरो गुवारै सावरायनाय जादों आरो बेखौ मिनिस्टार बिथाङा सिनसियारलि फैबाय थानाय समाव बेखौ मावफुंनो थाखाय जोंनो खोथा होदों आरो जोङो हपफुलि फैबाय थानाय समाव जोङो थाबैनो जोङो आउटकामखौ जोङो मोननो हागोन होननानै जों मिजिं खालामदों मानगोनां जोंनि बर'नि गासै मिडिया जों सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय दायो मैयानिफ्राय जोंनि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा आरो नादांगिरि दालाइसा आफादनि 36थि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थांबाय आरो मोनसेया दङ बेवहाय जोङो खुंगा सेथि जर'खा थान्दै जख'न्थाइ गाम्बारि फाइखि हान्जानि बिथांमोननिखौबो जों बे हाबाफारियाव सरजाबफानाय जादों आरो बेवहाय उद्देश्यआ बेनो मोनफ्रोम जोंनि बर'आव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो थांखि लानायखौ जों नैबेफोरबायदि थान्दै मेल बा जथुम्माफ्राव जोङो सावरायनाय जायो आरो बेखायनो जोङो बुंदों बर' माहारिखौ जौगाहोनाय बर' माहारिखौ सोदांनाय आरो बर'नि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनायनि जितु प्लान एन्ड पलिसि खालामग्रा हायेस्ट फराम बुङोबा जोङो एबसुनि डेलिगेटखौनो जोङो हायेस्ट फराम होननानै बुंनाय जायो बे लेखायै जोंनि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैयायै जानानै थांनाय जितु डेलिगेट बेवहाय गोथौवै जों सावरायलायनाय जादों आरो उद्देश्यआ बेनो जे जोंनि मोनसे थिलेबलेब दख'राब्लाबो बेवहाय जेंनाया गोबांथार नुजाबाय थायो आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोङो दायो सिन्था खालामदों जे जोंनाव वान अफ द मस्ट जितु मोनसे इफेक्टेड एरिया होननानै बुङोब्ला बे जाहैबाय जोंनाव दायो मोनसे सोलिफुबाय थानाय जितु ड्राग्स एडिक्शन जितु निसा जानाय बे जिरादखौ जोङो फोजोबनो थाखाय नैबे 2025 मायथाइखौ जोङो मिशन एन्टि ड्राग्स इयार 2025 हिसाबै जोङो मिशन हिसाबै खामानि मावनो लादों आरो बेवहाय दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोसावगोन
जे मिशन एन्टि ड्राग्स जुदि जों यार हिसाबै फोसावबायब्ला जोंनि खामानि मावनाया बेवहाय जों एबसुल' नंला गासै जोंनि रायजो राजा समाज गासिबो जोङो बे ड्राग्सनि एगेन्स्टै बे निसा लानायनि एगेन्स्टै जोङो बयबो गसंनांगोन आरो बिनि थाखाय जोङो मोजां मोनसे मेकानिजमखौ खालामनाय जादों बे मिशननि सिङाव थानानै जोङो गासै जोंनि फरायसाफोर जेरावनाखि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो चेकिं खालामनाय एसेम्बलि टाइमाव चेकिं खालामनाय उइदाउट इनफरमेशन उइदाउट माने बिथांमोनखौ मिथिहोआलासे जोङो बिथांमोननि एसेम्बलि समाव जों पकेट चेकिं बा बेनिफ्राय जोङो जितु मा होनो बेग चेकिं खालामनाय बे हाबाफारिखौबो जों खालामनाय जागोन आरो लोगोसेनो जा जोंनाव माखासे डिलार्सफोर दङ बिथांमोनखौ जों संदाननानै गैया खालामनाय बे 1 बोसोर 2025 मायथाइयावनो जोङो कमप्लिटलि जोङो उदां खालामनो नाजादों मानोना सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गासैखौबो हायाखैब्लाबो बोसोराव मोनसे नङा मोनसे मिशन लानानै खामानि मावनानै दिनै जाफुंसारनायनि रेकर्डआ दङ थांनाय समफ्राव जोङो आइजोफोरनि जेंनाया गोबां दङमोन सोरबा रेप खालामजानाय मलेस्टेशन खालामजानाय भाइरेल खालामजानाय गासै जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जों सालाकाथि दखराया डेलिगेटआव मोनसे डिसिजन लादों आरो बिथांमोनखौ जोंनि लाइमोन हिनजावसाफोरखौ जोङो काउन्सिलिं होनांगौनि थाखाय जोङो आइजोफोरनि मोनसे गाम्बारि पाइकी हानजा दानानै लानाय जादोंमोन आरो बिथांमोननि जितु मदद बिथांमोननि जितु मावनायजोंनो जोंनि 1% जोंनि आइजोफ्रा दिनै बुजिनो हादों आरो दिनै जों सेफ्टि आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ सिन्ताखौ खालामनो हादों लोगोसे जोङो नैबे फैबाय थानाय समाव जोङो जेरैनाखि जोंनि गेलेमु बिथिंखौ जोङो जौगाहोनो मिशन जितु जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बेस खालामनानै जितु जों आन्डार 13 फुटबलखौ जोङो स्ट्रेस होदों आन्डार 13 फुटबलनि थाखाय जोङो होबोबाय थाबाय बेयाव जों हाई लेभेल कचिं होनायनि बेबस्थाखौ जों खालामदों दा एबारनिफ्राय जोङो आन्डार 13 जों काबाडि बयज एन्ड गार्लसनि थाखाय हाई लेभेल कचिं होनायनि बाथ्राखौ सिन्ता खालामदों मानोना दिनै काबाडिखौ जोंनि जायगायाव गैया जानायखौ जों बयबो नुनो मोनबाय सासेबो जों बेवहाय इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनाखै बेखायनो जोङो काबाडिखौ मोनसे जोंनाव जोंनि केरियार हिसाबै लांनो थाखाय जोङो मोनसे प्रफेसनेल गेलेगिरि जों दिहुननो थाखाय जोङो नैबे बोसोरनिफ्राय जों मोनसे काबाडिनि थाखाय जोङो मोनसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जआव आन्डार 13 काबाडि कचिं होनायनि बेबस्थाखौ थि खालामनाय जादों लोगोसे जों बेवहाय थांखि लाबावदों जों गोबां समाव जोङो मोनबोबाय जे जोङो बैसागुनि सिगां जोंनि बर'नि माखासे हारिमु जेरै जोङो हारिमु मावबादा खुंनाय जायो बेनि गेजेरजों जाथाराखै नङा जादों 1% जोङो जाफुंदों खाम दामनो रोंथारिया खाम दामदों सासे सानै ओंखारदों सिफुं सुनो रोंथारिया सासे सानै सुनो सोलोंदों नाथाय बेजोंबो जोंनि जाथिया जाफुंसारनाय नङा होननानै जुदि जों सानदों बेखायनो मैया डेलिगेटनि गेजेरजों जों बेखौ थांखि लादों जुदि जों मोन 32था गामिब्लाबो जोङो नैबे फैबाय थानाय समाव खम समनि गेजेरावनो गासैहाय 20 जन मोजांथार खाम दामगिरि जोनोम खालामनो थाखाय जोङो खाम दामनायनि मोनसे प्रजेक्टखौ थि खालामनाय जादों आरो बेखौ नैबे बोसोराव बैसागुनि सिगां स्पेसियली 20 जन जों खाम दामगिरि दिहुनगोन आरो जोङो इयार बाय इयार जोङो बेबायदिनो गासै जोङो मोनफ्रोम गामियाव खाम दामनो गोरों मोनफ्रोम गामियाव सिफुं सुनो गोरों आरो सेरजा हुनो गोरों जों बे मिशनजों खामानि मावलांनायनि थांखिखौ लादों दा आं आसा फारिदों हाबाफारिखौ मावफुंनायाव बेनि मिशन लानायनि जितु स्ट्रेटेजि एन्ड पलिसिया आलादा जायोखाय गोबांथार हाबा मावनांगौ दङब्लाबो जेला जोङो मिशनजों खामानि मावो एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों फेलें जाबोफेराखै बेखायनो आङो खावलायनोसो लुबैदों जोंनि गासैबो रायजो राजा आइ आफामोना बेबायदि मोनसे गेदेरथार मिशन लानायाव बयबो जेन अहरह बाहागो लायो आरो जों एबसुजों ज' खामानि मावो एबसुखौ बयबो हेफाजाब होयो एबसुखौ बयबो अनसायो मानोना दिनै एबसुआ दङ होनोबा एकमात्र जाथिनि जेंना आरो जेंगोनानि थाखाय दङ एबसुआ दङ होनोबा एकमात्र जाथियाव जेंना दासिमबो स्टेन्डिं थानायखाय दङ बेखायनो जोङो दिनै बे मोनफ्रोम जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो जान्जि खाफ्रानांगोन आरो बेफोरबायदि रां खरसा खालामनानै जोङो जुथुमना बेरायनायनि ओंथिखौ जोङो बेसेन दोननांगोन बेखायनो आं बेखिनिखौ बुंबाय बेवहाय
जोंनाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादों मानगोनां जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादों लोगोसेयैनो बेवहाय जोंजों बाहागो लाफादों 1 नं क'क्राझार एसटि बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथाङाबो जोंजों सासे जर'खा आलासि हिसाबै बाहागो लादों आरो सासेबाव जोंजों हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनो हादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो समाज सिबियारि सारफैला जेब बरगयारी बिथाङाबो जोंजों लोगोसे बाहागो लाफैदों आसा फारिदों जोङो बिथांमोननि मोजांथार सुबुरुननि गेजेरजों जोंनि एसे एनै जोंनि रायजो राजानि जिहेतु सिन्था धारा बे मोजां पजिटिभ लामाजों थांगोन जों बेखौ आसा फारिनो हायो।